गामिनिनो सेंग्रा बियो फार्स्टनिफ्रायनो मोजां मोनदो होननानै बुंना लादोंमोन जोंफोरनि सिगाङावबो दा आरो गेजेर ससेयाव बिसोर गारलायदोबो आरो दा उनाव आरो मबाइलजों मोजां मोनखोमानानै दा बेफोरबायदि गाज्रि खामानि जालायनानै दा 5 माह दङ। रत्नेश्वर नार्जारि। मा गामिनि बिथाङा? बरगुलि। बिथाङा लांगोन हाबा खालामगोन होननानै 2018 निफ्राय 2000 दा बिनानावनि गाज्रि खामानि। बेसे गोबाव जाखो? गाज्रि खामानि जानाया एप्रिलाव। दा बिनानावा मा नागिरगोन? आंनो न्याय नांगौ। दा खोना नंगौ। मोजां मोननाय समाव मा बुंदोंमोन? हाबा खालामगोन लांगोन होननानै लांफैगोन होनदोंमोन। ओमफ्राय दिनैयालासे गैया फैयाखै। 2 माह जाबाय। नार्जारि। खोनानो मोनदों बिथांनि कावबानि आइसि खौ गरेस्वर समस्तिनि MCL पबित्रखौ हगारना हो होननानै बुंहरनाय खोनादों आरो। बेनि उनाव बिदाखौ आरो बिफाखौ हगारना हरदोंमोन नामा? हगारना हरदों। नंगौ थांदो जेबो खालामना दिया। गामियाव माबाफोर डिसिसन जादों ना? जायाखै जेबो। एबसुआबो बे माने जाथायनि सायाव बिजिरदोंमोन होननाय खोनादों। बिथांमोननिफ्राय जोबथारनायाव माबायदि रिजाल्ट फैखो? बिथांमोनाबो नाजादोंमोन थेवबाबो जेबो खालामना दिया। सोरनि थाखाय बिदि जाखो होननानै सानो? सोर मानियाखै माने जा डिसिसन लानो? न'खरनि मानसिफोरा। न'खरनि मानसि हिसाबै सोरनि बांसिन आखाइ दङ होनना सानो? बिमा बिफा बिदा। बिमा बिफाया बिनानावखौ लांनो गोसो गैया नामा? गैया। बिखौ नुसनफ्लांदोंबा सोरबा हमनानै पुलिसनि आखायाव होनांगोन आरो। बिनानाव सानदो फैयाखै नालाय गोबाव सम। बिनानावा बे सेंग्राया जुदि बे निउसखौ नायबाय थादोंबा बे सेंग्रानिसिम मा खावलायनो सानगोन? बियो खिथाना लायाखैमोन, खिथानो होआखैमोन सेंग्राया आं लांगोन होननानै खिथानाङा न'आव होननानै। ओमफ्राय लास्ट टाइमाव आरो बियो खारखोमानानै दा दङ आरो। मा मुं बे सेंग्राया? रत्नेश्वर नार्जारि। गामि हिसाबै? बरगुलि सारांपारा। बे गरेस्वर पुलिस स्टेसननि सिङाव गोलैयोना? औ। बिथाङा जुदि खारना दोङो होननानै जों खोनादों, जुदि रायजो राजाफोरा नुयोबा बिथांखौ मा खालामनो थाखाय रिकुवेस्ट खालामगोन? बेखौ पुलिसनि थाखाय हमनानै हरोबा मोजां जायो। हिन्जावसानि जिउखौ लानानै नोंथांमोना माने जोबोद सिन्थायाव गोलैदों नामा? बिराद सिन्था। दा बिसिनि टाइमाव गुबुन मानसिनोबो हरनो हाया, हरबाबो नों माबा मोनसे खालामनानै हरबायानो दे उनावथ' बिराद हाराखास्ति जायो, खन्थाइ रायजायो बुजायो। जों माबायदि हरगोन दा? इयो गाव खारखुमानाय हिसाबै बिमा बिफानि बाथ्रा लाना खारखुमानाय हिसाबै गाव गाहाय जानानै जुदि आर'ज गाबना लाफैयो जों मानिना लागोन बेखौ। नोंथांमोना माने बे एफआइआरखौ जे पुलिसा जेरैबायदि खामानि मावनांगौ ओरैबायदि खामानि मावदों नामा? मावाखैबो जानो हानाय, बिसोरो सिं बिसिनिफ्राय माबा मोनसे रां लाखोमानानै थानानै नागिराखैबो जानो हानाय बायदि जों नुहुरदो आरो। बेसेबां दिन जाखो जे नोंथांमोना पुलिसनो जे एफआइआर होनाया? पुलिसनो एफआइआर होनाया 27 तारिखआवनो होदों, 30 तारिखनिफ्राय रेजिस्टार जादों। दा बिनि सायाव आरो बि हौवाया जुदि लाङाबा जों बे गथ'खौ मा खालामनाया मोजां जागोन? जोबोद माने जिंगायाव गोलैदों नामा नोंथांमोना फिसाजोखौ लानानै? बेसां सिन्था, जों दिनै आखाम दै गैया, बेसां खान्थि गैया, उन्दुबाबो जों मुगासेल' उन्दुलाङो। बेनिफ्राय एकारा हरावनो जों 4 मोना गाहाम गोनां जायो। बे सेंग्राया माने बहाबा खारना दं होननानै खोनादों बाथ्राया सैथो बियो। गावनि फिसाजोखौ बिदि जानायखौ माने खोनानानै मिथिनानै दिनै समाव बोरै माने मोनो गोसोफोरा? जोंथ' दा इमान गिदिर गावनि गथ'खौ बिदि जाना थाना जों दाउ अमा बायदि जों बुथारनाबो गारनो हाया, मानो हाया, जों गथ'खौ लाना जों मोखांखौबो इनि सिगाङावबो जों रायनो हाया, मानो हाया, जों माथिबा खना फारसे थानानैबाबो जों मोदैखौ हुगारहोदों। बिदि दा खारखोमानानैथ' दोङोनो, दा जों सेंग्राखौ नागिर